हेलो लोगोफोर खुलुमबाय बियो आंनि सेकेन्ड चेनेल सुजाता कुइन आङो दा नोंथांमोननो आंनि लाइफ स्टोरीनि बागै आं नोंथांमोननो फंनैसो फोरमायनो सानदों। दा बेनो जाहैबाय आं गिबियाव आंनि फरायनायनि बागै खिथाग्रोनोसै। आङो गुबुननि न'खराव थानानै खुनुरुखुम क्लास 8 खौ पास खालामदों। आङो क्लास 9 सिमल' फरायनो मोनदों आरोना। बेनो जाहैबाय आंनि फरायनाय। आङो बिसिमल' फरायनो मोनदों। आंनि लाइफनि बागै बुङोबा जों गोबां खस्थ'जोंसो देरबोनाय। आङो सिगाङाव मालायनि न'आवसो थायोमोन, बा मालायबो नंद्राया, जोंनिनो आनै जायो नालाय, जोंनि बाबानि बिनानाव। आं बेयावसो थानानै फरायनाय। बेयाव थानानै फरायनानैनो आङो क्लास 8 खौ पास खालामदों आरो क्लास 9 सिम आं फरायदों। बेनि उननिफ्राय आं एडमिसन लानो हायाखै। एडमिसन लानो हायियाव आङो बेंगालराव थांदों आरो बेंगालराव थांनानै बिदिनो गोबां खामानि मावहैदों, खस्थ'नि खामानि। बे आं इउटुब चेनेल खुलिनायाबो बिदि जानाय नङामोन, खुलिनो माबानाय नङामोन, सानाखैमोन आरो खुलिनायनि। आंनाव सिगाङाव बिदि इउटुब चेनेल खुलिनायनि मानायनि जेबो साननायानो गैयामोन आरो। जेब्ला आं हिन्जाव लायो, हिन्जाव लाखांनानै जोंनि नानिया बेमार जायो, बेनि उननिफ्रायसो आंनि गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों आरो बेजोंसो बानायदों। लोगोफोर, बेनोदि बे नानि जेब्ला बेमार जायो, बै समाव नानियासो आंखौ थुलुंगा होनाय बायदि जादों आरो इउटुब चेनेल खुलिनायनि। बे समाव आङो मोनसे चेनेल खुलिदों, सुजाता बड' ब्लग होननाय। बेखौ खुलिनाय लोगो लोगो बे भिडिअ'आ, नानिनि मोनसे भिडिअ' हगारनायावनो भाइराल जादों आरो। जेब्ला बियो हस्पिटालाव दंमोन, बे समाव आं हगारदोंमोन बे भिडिअ'खौ। बे मोनसे भिडिअ'आ ओरैबायदि भाइराल जालांबाय, लासैनो जोंनि चेनेला मनेटाइज जालांबाय आरो। जेब्ला चेनेला मनेटाइज जायो, बेजों लोगोसे जोंनि नानियाबो जों साफ्रोमखौबो नागारनानै बे बुहुमनिफ्राय जानगारलांबाय आरो। दा बेनोसै। आङो आसा खालामोदि आंनि चेनेलखौ आङो मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै। आरो नोंथांमोना जोंखौ गोबां सापर्ट सिगाङावबो खालामदों आरो दासिमावबो खालामगासिनो दं, आरो इयुनावबो खालामलांगोन होननानै आं नोंथांमोन साफ्रोमनियावबो साननाय थाबाय आरो आंनिफ्राय आरो नोंथांमोनखौ आं साननाय थाबाय एसे। दा बेनोमोन आरो जोङो गोबां खस्थ'जों देरबोनायसो। जोङो ओरैनो उन्दैयाव गुबुनाव थानानैबाबो, सोरनावबा मागिबायनानैबाबो ओंखाम जानांगौ जादोंमोन आरो सिगाङाव। मालायनाव बिबायबायनानै जानांगौ जादोंमोन। जोङो सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा बुजाबायनाय जादोंमोन ना। गोरिब न'खर जायो जेब्ला, बेफोरबायदिखौ सहायनानैबो थाखानांगौ जायो, नङा होमबा रायजोफोर? बेनोमोन आरो लोगोफोर, आं दिनैनि भिडिअ'आव क्लियार होखाबाय नोंथांमोननो। दा लोगोफोर, नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय थादो। जोंनिया बे सेकेन्ड चेनेल, बे सेकेन्ड चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होदो आरो। बेनोसै आंनि बुंनांगौआ। गोजोननाय थाबाय। जय बर' हारिनि।